गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां 13थि 3 बोसोरारि जथुमा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बेवहाय गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन आरो बे खालारा प्राय सोलाय सोल' जानाया खेबनै जाबाय। बे खेबनै जानायनि जाहोनानो जाहैबाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमा बे 50,000 गौमा आर'जआव बाहागो लाफैनो थाखाय हांख्रायनाय जादोंमोन आरो बिथाङा बाथ्रा होनाय लेखा जानुवारि खालारनि 2024 मायथाइनि 9 खालाराव फैनायनि बाथ्रामोन, नाथाय बेखौ फावसायनानै फैबाय थानाय जे सानथामनि हाबाफारिखौ जों एखे सानखौनो लाखिफिननाय जादों। खालि खालारा फावसायनाय जाबाय। 18, 19, 20 जानुवारि 2024 मायथाइनि बे सानथामनि हाबाफारिखौ लाखिनाय जादों आरो बेवहायनो दुलाराय बाथौ गौथुमनि बे गौमा आर'जआव बाहागो लाफैनो गोनां बे खालारा जाहैबाय 20 खालार जानुवारियाव बिथाङा जोंनि बे गौमा आर'जआव बाहागो लाफैगोन आरो बेवहायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेवहायनो जोंनि जिल्लाफोरनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादफोरनिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो थान्दै महरै 10,000नि बांसिन बेवहाय बाहागो लाफैगोन। गासै हाबाफारिया एखेयैनो दङ, सोलाय सोल' जायाखै आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ लिंहरनानै दिनै बाथौ सिबियारिजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम बे खालारखौ फाइनाल जानायखाय जोङो फोसावनो थाखाय लिंहरनाय जादोंमोन आरो बे खालारा जाहैबाय 18, 19, 20 बे सानथामनि हाबाफारिया एखेयैनो थागोन आरो बिनि माखासे हाबाफारिया एसे सोलाय सोल' जादोंमोनब्लाबो आरो मेजर हाबाफारिया सोलाय सोल' जायाखै। जास्ट जोंनि गेवलां मेलनि हाबाफारिया एसे सोलाय सोल' जानो हागौ आरो बिनि डिजाइनखौ खालामनो थाखाय जोङो जर'खा सावराय मेल लाफिननाय जादों आरो बेखौ जों जिल्ला आफादफोरनिफ्राय बाहागो लानो थाखाय बा जों बेखौ साननैसोनि उनाव जों जिल्ला आफादफोरजों सावरायनानै बेनि खालारखौ थि खालामगोन, बबेयाव सावरायनाय जागोन। जों बे प्रग्राम सिडिउलखौ बेबायदि खालामनो थाखाय जोंनिफ्राय थि खालामनाय जादों। गोबां जिल्ला आफादफोरा गोनो गोथो जादोंमोन खालारखौ लानानै। जों माला बाहागो लाफैनांगोन, माला थांनांगोन, बेफोरनि गोबां बाथ्राफोरा जिल्ला आफादनिफ्राय जाखांफैदों आरो गामि आफाद, बियाब आफादफोराबो गोबां दुलाराय बाथौ गौथुमनिसिम फन खालामनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, जोंहा आगोलनि जिखिनि प्रग्राम होखानाय थाखानाय बायदियै जोङो बे थान्दै जिरायनाया बे थाखागोन। बे जोङो जायफोरा दुलाराय बाथौ गौथुमा खावलायनाय लेखा 500नि बांसिन थान्दैफोरा जिल्ला आफादनिफ्राय थान्दैफोरा बेवहाय बाहागो लाफैनांगोना 18 खालारावनो बाहागो लाफैनांगोन आरो गौमा आर'जफोरा जायफोरा बाहागो लाफैगोन फ्राय जोङो 19 खालाराव मोनफैब्लाबो जागोन आरो खाथिनिया फ्राय 7 रिंगानि आगोलावनो जोङो गेटखौ बन्द' खालामनाय जागोन। बे समखौ नोजोर होनानै बिथांमोना फैनांगोन। बेबायदि जोङो जिल्ला आफादफोरनो जोङो बिथोन हरगोन बोरैहाय जागोन आरो बेखौनानो जे जिल्ला आफाद आरो गामि आफाद, बियाब आफादफोरा गोनो गोथो साननांगौ गैया। जेरै प्रग्रामाव होनाय दङ बेबायदि बाहागो लानांगोन आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोखा फोरमायहरनाय थाबाय आरो जोङो उननि हाबाफारिखौ बा उननि हाबाफारि बे गौमा आर'जनि डिजाइनखौ खालामबाय थानाय जादों। बोरैहाय बाहागो लागोन, खाम, सिफुं, जथा, सेरजाखौ जों बोरैहाय लाबोनाय जागोन आरो बिनि डिजाइनखौबो दुलाराय बाथौ गौथुमा खालामगासिनो दङ। नै साननैनि गेजेरावनो बे खाम, सिफुं, जथा, सेरजाया बोरै बेवहाय बाहागो लाफैनाय हाबाफारियाव सिगांग्रो मोनफैनांगौ बेनि डिजाइनखौ खालामबाय थानाय जादों आरो जोङो बेखौ जिल्ला आफाद, बियाब आफादफोरनिसिम दैथायहरनाय जागोन दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। खुलुमबाय। एसे थाद'नाय जादोंमोन अबयसे बे खालारखौ लानानै
फार्स्टआव दंमोन जानुवारि दाननि 4, 5, 6, 7 अक्ट' खालाराव बेखौ फासयनानै खालामनाय जादोंमोन 7, 8, 9 अक्ट' खालार। बिनि उनावहा माने बिथां नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे खालाराव फैनो हायैखाय बिथाङा दा बाथ्रा होफिनदो होननानै जों मिथिना मोनदों। जों मिरु गौतमनि नेहाथारि बिथांनिफ्राय बिथां गणेश दैमारिनिफ्राय फैगौ जानुवारि दाननि बे सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 19, 18, 19, 20 अक्ट' खालाराव बिथाङा फैसिगोन। ओंखायनो जोङो दिनैनिफ्राय खामानिखौ आरो जागायफिनदो। रायजो राजा जेसेबां फैगोन माने जोङो जेसेबां हायो मोजांनि मोजां खुंनानै हरनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दङ। एसे थाद'नाय जादोंमोन साननैसो, खिन्थु दा दिनैनिफ्राय आरो जागायफिनगोन जों खामानिखौ। आरो गाबोननिफ्राय जुरदार माने रायजो राजाखौ लिंनानै बेयाव जों फिल्डआवहा खामानि मावनाय खामानिखौ जोङो जागायफिनगोन। आरो आसा खालामनाय जादों जेसेबां रायजो राजा फैगोन जोङो मोजांनि मोजां बिथांमोनखौ सोङै हरै थिनहरनो थाखाय जोङो बयबो साग्रिद जानानै खामानि मावगोन। मोजाङैनो बाहागो लादों। जों मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय जेब्ला जों खबर होयो बियाबनि मानसिफ्रा फैनानै जोंखौ मदद होगासिनो दङ, हेफाजाब होगासिनो दङ। नाथाय बे खानैसो थाद'नाय बायदि जादोंमोन आरो बे खालारखौ लानानै। दायो जोङो रायजोखौ जों बुंहरब्लानो माने बिथांमोना फैनानै खामानि मावनो मोनफ्रोमबो गामियाव थियारि जाना दङ।